दिनै सेंग्राफोरा हाग्रामा महिलारि बिथांखौ मोजां मोननानै बिपिआव जइनिं जाफैदों। उद्देश्यआ बेनो प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकाराव बिथांमोनहा थानो गोसो गैया आरो थानो हाया। बिथांमोना सरकारखौ नागारनानै मानगोनां प्रमद बर' बिथांखौ नागारनानै हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ दलाव जगदान जाफैदों। बिसोरनो जेबो थाखा फैसा बिथांमोननो नाङा, जेबो गोहो बोलो बिथांमोननो मन्त्रि एमएलए जेबो नाङा। बिथांमोनहा उद्देश्य जे बिटिसिखौ बासायनाय आरो बिपिएफनि जानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा गोसो। बिनिखायनो बिथांमोनहा सहिस्सा दिनै हाग्रामा महिलारिजों गोजोन खुसि जोनोम जइन जाफैदों। बिथांमोनखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बरायदों। ओरैनो गासै 19 जों आरो मानगोनां खाम्फा ब्रिगेड सारजों थांनायबो दङ आरो उनाव फैबावगोन, बहुद फैगोन। दा स्टार्टिं जाबाय बेखौ बिथांमोनहा बुंदों आरो बहुत हाजार इयुथफ्रा जइन जागोन। बिथांमोननि खुगानिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिक्रम दैमारिया सासे थिकादार, बिपिएफनि सासे सोद्रोमाबो नङा। दा बेखायनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमाया बुंदों बिथा गैयै बिक्रम दैमारिनि बाथ्रा बुंनाया जेबो बेसेन गैया। बे गावनि लाबा लाबनि थाखाय माने समाजारि बिजोङाव गोब्रामबाय थायो। बे बाथ्राखौ जों खोनानो मोनबाय थाया, नुनो मोनो। मा बुंगोन बेनि सायाव? आं मानगोनां प्रमद बर' बिथांनि बुंनायखौ नुदों। आं बिथांखौ राया सोंखारिया गाज्रि राव दं, आं बुंनो गोसो गैया। नाथाय आङो बुङो जे बिथाङा प्रमद बर' बिथांखौ मासे बिस गोनां जिबौआ बिथांनि खर'आव आरो बिथांनि बिखायाव सौबाय थायो। दिबाय जाय बिस गोनां जिबौखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङानो आर'नाइ होनानै गाइखेर दौबाय थायो। सौबाय थाबा बिथाङा थैया होमबा? बिस गोनां जिबौखौनो बिथाङा फियो, गाइखेर होयो, आर'नाइ गानहोयो आरो बे बिस गोनां जिबौनिफ्राय सौजानायखौ बासायनो थाखायसो आं प्रमद बर' बिथांखौ बुंगासिनो दङ, नङा होमबा? बुजिखाबाय दा? बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथांखौ आंखौ रायबाय थानानै जाथिया जेबो माबा जाया होनना बुंदों, बासायजाया, नङा होमबा? सेकुट नङा होनना बुंदों। बिथाङा थिगखौनो बुंदों। बिथांखौ जेसेबां बुंब्लाबो जेबोआनो जाया। मानो? बिथांखौ बैथिंनि दैदेनगिरिफोरासो सालायो। बिथाङा गावनि खुगाजों बुंनो नाजादों। आंखौ बुंब्लाबो बोरै जानो? बिथांमोनखौ बुं, बिसोरखौ सोंखारि, बैसोरखौ बुं होननाय जादोंब्ला प्रमद बर' सारनि बुंनाया, नङा होमबा? आंखौ बुंब्लाबो जाथिया जेबो लाब जाया। माने बिथाङा बुंब्लाबो बैसोरखौ बुङाब्ला, जायफ्रा बिथांखौ दैदेनबाय थादों बिथांमोनखौ बुङाब्ला, बिथिंनिफ्राय मुक्त जानो हायाब्ला जेबो लाब जाया होननाय बायदि जादों प्रमद बर' सार बुंनाया। बिनिखायनो जिहेथु रायजोआ प्रमद बर' बिथांखौ सौबाय थानाय जिबौनिफ्राय बासायनो दिनै मानो नागिरदों? जेन जोंनि बे बिटिसिआ सक्तिशालि जाथों आरो मोजाङै गभर्नमेन्ट सालायनाय बिटिसिआ बासायथों। बिथांनि सौजाबाय थानायखौ नुनानै सौनो हायै, जेबो फिथिगमा सौनो हायै, आर'नाइ होनानै बरायै, गाइखेर होयै मानसि जों बे बिटिसिखौ बासायनो थाखाय जोङो नागिरदों। बेनि थाखाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ अननायजोंसो जों बुंबाय थादों जे नोंथाङा सिन्था खालामनानै गभर्नमेन्टखौ सालाय। बेखौनो आं बुंदों आरो गुबुन दसे नांगौ रायनांगौ गुबुन खोथा गैया। थेंक इउ। कम्पिउटार कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ। क'क्राझार सहरनि जेडी रड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथायनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु। कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन। रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय पिजिटिसिए कोर्स, 6 दाननि थाखाय डिसिए कोर्स आरो 3 दाननि थाखाय सिसिए कोर्सनि सोलोंथाय लानो हागोन। जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर, ग्राफिक डिजाइनिं, वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाय लानायजों लोगोसे स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफि विथ टाइपिंनि सोलोंथाय लानो हागोन।
अब्ला मानोथो गोबाव खालामनो जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कर्स आरो स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन।